गोदान बोसोरनि बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोन हामग्लायनाय बावहरबाय लोगोसे दिनैनि बे जितु बाथौ मेलाजों लोब्बा लाखिनानै खुंफुंनाय मेलाव नुजाथिफैनो हानाय आदै मादै बा आबै आबौ ओमफ्राय आंनि देरसिन बा उन्दै बिनानाव नोंथांमोननिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा खुलुमनाय आरो सिबिनाय जासिहरनाय थाबाय दे दिनै नोंथांमोनखौ लोगो मोना बिराद गोजोननाय मोनदों बिदि बयखौबो जोंनि बर' मानसिफोरखौ जयै लोगो मोनोब्ला बिराद गोजोननाय मोनो आङो गोजांथारदोंमोन आङो बिराद ओंखायनो दासो एसे गुदुं मोनबाय थोर थोर मावना दंमोन मोसायै सिगाङाव ओमफ्राय नै आंजों मोसाखावरि बिथांमोना दंफैयो माने आंजों फैफानाय सरि नामफोरखौ खोन्थाना होनसै नोंथांमोना सोरबाफोर फसायदों नामा